लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाबाय आं सेकेन्ड द'ज भेक्सिन लानाय आं फार्स्टखौबो सेकेन्डखौ लाबाय। हाय गाइस हेल' इन्डिया आं दिनै सेकेन्ड द'ज भेक्सिन लानो थांदों गाइस नोंथांमोनाबो लादो आंनि बुंनाय बायदियै आं फार्स्ट सेकेन्ड लाबाय दिनै नोंथांमोना भिडिअखौ आं देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर नैबे भिडिअआ जाबाय आं फार्स्ट गिबिहाय कभिड भेक्सिन लानाय दै लोगोफोर लादो नोंथांमोनाबो फार्स्ट लायाखैबा सेकेन्डबो लादो फार्स्टबो लादो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम अके। नै लोगोफोर बेनो जोंना भेक्सिन सेन्टारा नावकाटा मिनि PHC लोगोफोर आं फार्स्ट भेक्सिन लानाय कागजखौ होदों आरो बेयाव एसे लेखा मेला खालामदों नोंथांमोनाबो लाना फैबानो जाबाय फन नाम्बारजों लोगोसे फार्स्ट द'ज लानाय। नै लोगोफोर बिजिखौ लानो थांगासिनो दं फन फायनो हादोंलै लोगोफोर बिजि लानो समाव नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था। नै लोगोफोर जिरायनोसै जिरायबाय लोगोफोर दे थुदो बिजिखौ जा खुसिखा आरो लोगोफोर नै थुबाय वाव जा गोथाव हाबोलै गाइस बिजि थुनायखौ नोंसोर नाया आंथ' नायखायो गाइस मिनिलायदों नै लोगोफोर नायबाय था नोंथांमोनाबो लादो लायाखैबा फार्स्ट सेकेन्ड द'ज गाइस एसेनोसै दिनै भिडिअआ गोजोन्थों खुलुमबाय।